हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बे समाव खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जोंहा HSLC मेट्रिक फाइनाल होग्राफोरनि दिनै रिजाल्ट नुनांगौमोन नङा होमबा लोगोफोर। दा बिथां आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मायाहाय मा बाथ्रा बुंदों दिनै जोंहा मोननांगौ रिजाल्टखौहाय दिनै होआ होननानै बिथाङा डिक्लेयार होदों। निउस मिडियानि गेजेरजों बिथाङा फेसबुक पेजावबो बिथाङा लिरना होदों। दा 10 एप्रिलावहाय दिनै मा होनदों मोनथारनाय नंला होननानै बुंदों आरोखि। माखासे बर्डनि माबायाहाय क्लियार जायाखै। डिक्लेयार होब्ला जेब्ला बर्डआ डिक्लेयार होगोन अब्लासो मोनसिगोन होननानै बिथांमोना बुंदों। बेवहाय बिथाङा लिरदों आसाम CM इन हिज टुइटार रड I would like to inform all parents and students that the HSLC examination results will not be released tomorrow. दिनै 10 एप्रिलावहाय होनो हानाय नंला होनना बुंदों। अन्नानै दसे नेथ'दो होनना बुंदों। Once the results are ready, the board will announce them promptly. माने रिजाल्टआ रेडि जायोब्ला खेबसेयैनो बर्डआहाय डिक्लेयार होगोन फोसावगोन होननानै बेवहाय नोंथांमोनखौहाय फोसावदों। दा बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय आसामनि CMआहाय जोंना दिनै रिजाल्टखौहाय HSLC जायफ्रा मेट्रिक होदों दिनैनि रिजाल्टखौ बिथाङाहाय दोनथ'नाय जाबाय। दिनै होनो हाला होननानै बिथाङा फोसावबाय। दहाय गोबां अखा हादोंमोन नङा होमबा लोगोफोर। बोथोरा जोबोद गाज्रिमोन, बेनिखायनो आङो बिदिखौ मर्निं टाइमावहाय लाबोनो हायाखैमोन। स' दा आङो नैबे इभिनिं टाइमावहाय नोंथांमोननो बे भिडिअखौ आपडेट्स लानानै फैनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना बेखौ गासैबो लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो, जाहाथे जायफोराहाय मेट्रिक आनजाद रिजाल्ट मोननांगौ दं बिथांमोना जाहाथे मिन्थिनानै लानो हायो। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायनायजों लोगोसे सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय बेबायदिनो गोदान इम्परटेन्ट लेटेस्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।